फैयै फैयै जोबथा बिबुंथिगिरि सासे दङ जोंहा बारग' गामिनिनो नेहाथारि बिथांनिफ्राय फंनैसो बिबुंथि लाखिनो आङो मोननो लुबैनानै आं फैबाय। बिथांनि मुङानो जाबाय रमेश बर' गामिनिनो बरा एक नाम्बार बराखात सुपा मादारबारि एक नाम्बार बराखात सुपानि बिथाङा सासे गोबां समनिफ्रायनो बिबान लाबोनानै गामिखौ सामलायगिरि बिथाङाबो जोबोद माने गियानि मानसि अभिगता गोनां मानसि बिथांनिफ्राय आङो दिनैनि प्रग्रामाव ओरैबायदि मोनसे सोंनो लुगैदों बारा गोसा नङा प्रग्रामनि जितु आं सोंनो नागिरनाय सोंथिया दा हमना लाबाय दिनैनि जितु माने जानाय लोंनाय प्रग्राम दिनै खालामदों आरो बे खालामनायनि सिगां आगोलनो थांबाय मोनसे गोथैसि बावनाय हाबाफारि बेखौबो जोङो 2 बोसोर जाबाय देग्लाय खुंनाया दा बिथांनिफ्राय आं मोननैसो कुइसना बेनो जाहैबाय जेनेबा गोथैसि बावनाय हाबाफारियाथ' जानानै थांबाय बेखौ माबा मोनसे बुङोबा बिनि सोमोन्दै बुंजागोन मानो बावदो मानो बावाखै आरो जानाय लोंनाय खालामनाया माबायदि एरेन्ज जादों माबायदि थावराय जादों गामिनि खौसेथिया बिदो जानाय लोंनानै लाबोनो हादोंना हायाखै बेखौ फंनैसो बिथांनिफ्राय फिननायखौ लुगैबाय दा बिथां रमेश बर'निफ्राय आङो बुंनो खावलायबाय बिथाङा बुंनो हासिगोन। गिबियावनो दिनैनि नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथां मा इउटुब सिजौ ब्लग चेनेल बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय जे दिनैनि नैबे 1 नं मादारबारि बराखात सुपा बाथौ आफादा गासैबो सुपानि रायजो राजाखौ लानानै जोङो 2 बोसोर जाबाय जे गोथैसो बावनाय हाबाफारि लानाया आरो बे हाबाफारिखौ लानानै गाजा गोमजायै जोङो 2 बोसोर जोङो फालिबोबाय। देग्लायनि नैबे फालिनाया खिन्थु एसे जुदा नुबोबाय आङो जोंहा बेयाव जुदाया बेनो जे गोथैसो फालिनायजों लोगोसे जों जानायनि लाहार फाहार खालामदों आरो बे जानायनि लाहार फाहारखौ जों आसलते जोंनि समाजा होआखैब्लाबो जोंनि समाजनिनो दैदेनगिरिफोरा सानैसो लोगो नांनानै बे एरेन्जमेन्टखौ खालामनाय जादों। दा बेनि सिगाङावनो आं बेखौ बुंनो लुगैयो जे गोथैसो बावनाय हाबाफारिया मानि थाखाय बावनाय जायो बेनि सोमोन्दै आं बेखौ फंनैसो बुंनो नागिरदों जे जोङो गोथैसोखौ मानो बावो जे बावनायनि मुल ओंथियानो जाबाय जोङो थैनानै थांनाय जा गोथैफोर बे गोथैफोरखौ रायखांनायानो जाबाय बा गोसोआव लाबोनायानो जाबाय जों बिसोर जोंखौ माबायदियै जोनोम होनानै माबायदियै जोंखौ संसार जाबोहोखो दिनैसिम बिसोरनि अननायाव जोंदि दिनै गाजा गोमजायै रायजो जाबोनो हादों रायजो जानायनि लोगोजों समाजजों गोरोबनानै जोङो दिनै बयबो खौसेथि थानो हादों। दा बेफोरखौ बिथांमोननिफ्रायनो जों मोनबोदों बे गोथै हारिफोरनिफ्रायनो बे थैनानै थांनाय मानसिफोरखौ जों रायखांनायानो जाबाय बिथांमोना बेसेबां मोजां खामानि मावबोदोंमोन बिथांमोना सोर माबायदि मावै दाङै थैलांखो बेफोरनि जारिमिना दिनैसिम जोंनि गोसोआव दोङोब्लाबो रावबो बुंफुरलायनो हाया आरो बे बुंफुरनायखौ दिनैनि नैबे गोथैसो बावनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सावराय मेलनि गेजेरजों जों मिथिलायनो हायो सोर थैनायफोरा बा गोथैसिफोरा मोजां खामानि मावलांदोंमोन बेफोरखौ जों दिनै रायखांलायनाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो गोबाङानो गोबां बिबुंथि लाखिलांबाय गोबाङानो गोबां मिथिहोलांबाय गोदो गोदायनिफ्रायनो हाग्रा सिफायनाय दिननिफ्राय जेसेबां आबै आबौमोना थैलांबाय दा बिसोरो बेसेबां मोजां खामानि मावबोदोंमोन आरो बोरै संसार जाबोदोंमोन आरो दिनै जोंखौ माबायदि संसार जाहोखो आरो दिनै जों मा गियान मोनबोखो बेफोरखौ लानानै दिनै गोबां सावरायलायनाय जादोंमोन आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो जों उन्दै उनला गथ' गथायफोरखौ गियान होबोनो आरो गियान होलांनो हागोन होननानै जों आसा थिदों आरो बे गोथैसोखौ फालिनायनि नेम खान्थियानो जाबाय जोंनि गोदो गोदायनि जारिमिनफोरखौ बुरखांनानै फैगौ
जि जेनेरेसन दानाय बे जेनेरेसनाव जों हेफाजाब होलाङो बेफोरखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों बिसोरबो जि मोजां जालांगोन बेखौ आसा लाखिनानै बे गोथैसोखौ जों बावनाय जायो आरो दिनैनि नैबे जोंनि दिनैनि नैबे गोथैसो हारि बावनायखौ लोब्बा लाखिनानै जा जानाय एरेन्जमेन्ट खालामबाय बेयाव जोंनिनो जागानि सासे मुंदांखा थिकादार बिथाङा रातुल स्वर्गियारि दा बिथाङानो जों साबासोखौ लाफानानै सावरायलायनायनि गेजेरजों हरखाब बे एरेन्जमेन्टआ जादों आरो बेयाव जोंफोरो बिथांखौ जोबोद खहाय खालामफाबाय आरो बिथाङाबो जोंनो थाखा फैसायाव गोबां खहाय होबाय दा बेजोंनो जों समाजनि जानाय लोंनाय एरेन्जमेन्टखौ खालामनानै दिनैनि नैबे रायजोनि जानाय लोंनायखौ जोङो होसारनायाव जोबोद गोजोननाय मोननायजों लोगोसे रायजो राजाफोराबो जोंखौ साबायखर बावबाय दा बेखौनो जों इयुनावबो जेन बेबायदि खौसेथिनि गेजेरजों जों सामलायलांनो हायो आरो बेबायदि एरेन्जमेन्टआ जायाब्लाबो जोंदि गोथैसि बावनानै जोंनि समाजनि जा बाहाय बांला गुबुंले जानानै थानाय बा जौगालांनो हायिखौ हाहोनाय बे सिस्टेमाव जों जेन थांनो हायो बेखौनो जों आसा लाखिनानै दिनैनि बे गोथैसो बावनाय सानखौ जोङो फालिबाय आरो नेक्स्ट बोसोरावबो जों फालिनो हागोन आरो बेबायदिनो जोङो फालिलांबाय थानानै जे थैनाय हारिखौ जों रायखांनानै थैनाय माबाफोरखौ जों जुदि लानानैनो इयुन जोलै दानायाव मोजां खालामलांनो हायो बेखौ आखा लाखिनानै आङो दिनैनि नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजों बेखिनिखौ सुंद'यै बुंथिनानै आं फोजोबनाय जाबाय गोजोननाय थाबाय। जोंना बेखौनो सोंसै नोंथाङा जेनेबा पार्टिनि खेथ्रआव बुंलांबाय आंबो सोंदोंमोन जेनेबा बे पार्टि जेनेबा जाहोनायाव मागोनि जिथुखे पार्टि जाहोबाय बिथाङा रायजोफोरा गोजोननाय दङ ना गैया नोंथाङा रायजोनिफ्राय माबा मोनसे मेसेज मोनबाय ना मोनाखै बेखौ आङो मिथिनो लुगैयो। आङो रायजोनिफ्राय जोबोद साबायखर बावदो रायजोफोरा जे मेसेज होदो बिथांमोना जे बेबायदि एरेन्जमेन्टखौ जों मोनफेराखैमोन देग्लाय मोनबाय रोजा रोजा साबायखर थाबाय जे इयुनावबो बेबायदि मोनथों बेखौ आसा लाखिदों बिथांमोनाबो आरो रायजोआ जाय एरेन्जमेन्ट खालामग्रा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदो आरो जोंखौ बिथांजों लोगोसे जिखिनि बिथांजों मावफानाय दांफानाय ओंखाम संनाय खुरनाय गासिबो खस्थ' जानायफोरखौबो बिथांमोना रायजोफोरा साबायखर बावलांबाय जे जोबोद खम माबानि समायनि गेजेरावनो बेखिनिखौ एरेन्जमेन्ट खालामनानै जोंखौदि बेबायदि रायजो राजाखौदि इसेबां जाहोनाय लोंहोनाय जों गेजेरजों गोजोन होनो हादों बेखौ रोजा रोजा रायजोफोरा साबायखर बावलाङो बेखौनो आं बुंथिनाय जाबाय गोजोननाय थाबाय। आङो चेनेलनि जानानै आं बुंनो नागिरो माने गोजोननाय मोनबाय दिनैनि प्रग्रामा जे माने हाबाफारि लानानै खुंनो लादोंमोन बे प्रग्रामा गासिबो माने मोजाङै थांजोब्बाय अन्तत' जागायनायसिम जोबजासिम मोजाङै थांजोब्बाय होननानै आङो नोंथांनि जिथु माने बुंनाय बाथ्राजों आं मिथिना मोनबाय दा खोनाग्राफोराबो मिथिबाय हमना लाबाय आङो दा बिदिब्ला बेबायदि प्रग्राम खालामनो हायोब्ला अन्तत' रायजोफोरा एकता बा खौसेथिया थालायो होननानै जोङो बुजिना मोनबाय हायोब्ला बयबो रायजोफोराबो बिदि मागो दमासियाव समाज नाङैनो बोथिसे ओंखाम जालायनाया मोजां हमना ला बयबो घरे घरे अमा बेदरसे सेरसे बयबो बायना जाखायो हमना ला बे सेरसे सेरनैखौ सेरसेखौ हमना ला रायजोआव हरबाय सेरसेनि दामा हमना ला 300 सेरसेखौ नों न'आव जाबाय 300 बयबो जुदि खांलायनानै जुदि जमायै खनसे जालायोबा हारसिं जानायाथ' गोजोननाय जाया जमायै खनसे जालायोबा बयबो एदावलायनानै जालायबाय मोखां नायलायनानै जालायबाय मोनसे इउनिटि बा खौसेथिया थालायो बे मेसेजखौ जोङो जोंनि देग्लाय नैबे जोंनि समाजाव जितु जों खालामबाय बेयाव जोङो मेसेजखौ मोनबाय रायजोनि एकताया बाङो बेयाव आङो खावलायो बयबो जितु सुबाफोरा सोरबा गामिफोरा जुदि बेबायदि जालायनो गोसो दङब्ला हारसिं हारसिं बा खाब्रै खाबादो जास्लायस्लाय जमायैनो रायजो सुपा नाङैनो जुदि जालायोब्ला बोराय बुरै जि दङ बेखौ खालामोब्ला आं खौसेथिखौ समाजा मोनगोन होननानै आं सानो जितुके जोङो मेसेजखौ मोनबाय दिनैनि प्रग्राम खालामनानै आसा खालामो नोंथांनिफ्रायबो बे कमेन्टआनो माने राइट हमना ला आंबो बुजिनाय बाथ्राखौ नोंथांनि सिगाङाव बा रायजोफोरनि सिगाङाव बुंबाय आसा खालामो बयबो बेबायदि खालामगोन आरो गोजोननाय थाबाय नोंथां रमेश बर' सारनिसिम दा नोंथांनिफ्राय एंगारनोसै
धन्यबाद गोजोननाय थाबाय थाबाय